बयनिफ्राय दुखुनांथावसिन सम बेनो जाहैबाय गावनि फिसायनि गोथै सहनि आथिंजों गावनि खाफालनि गोजा सिन्दुरखौ खोमोरनानै लानांनाय। गोथै सहखौ लानानै फैबाय। बे थैनाय आदानि आंगो फिसाला नै 1 बोसोरल' बारदों। बेनिफ्राय ओरैहाय नानि नै बिबो क्लास 1ल' मोनदों। जोबोद दुखुनि बाथ्रा लोगोफोर। खुलुमबाय लोगोफोर, आङो चिरां डिस्ट्रिक्टनि खैलामैला VCDCनि सिङाव थानाय थाइदिद धन्दर होननाय गामियावहाय आङो दंफैयो। बे जायगानिफ्रायनो मोनसे दुखुनांथाव खौरांखौ आं नोंथांमोननो होनो सिगांबाय। नैबे मोनसे बर' न'खरनि सासे बर' सुबुं सार परिमल बसुमतारी, जाया SSB माने देशखौ सिबिनो थांनाय बिथां, जाय बिथाङा माने रुंसारि जानानै थांबाय। दा बिनि गोथै सहखौ उइथ अनार एन्ड रेसपेक्ट एबा मान बावनायजोंहाय माने गावसिनि डिपार्टमेन्टनिफ्राय लाबोनानै फैगासिनो दङ। बे गामिखौ होनो जाहैबाय थाइदिद धन्दर। थाइदिद धन्दर दा आयं, थाइदिद धन्दर। ओमफ्राय दा बेवहाय माखासे गावसिनि नेम बायदिहाय बेखौ माबा खालामगोन, माने बिदाय होगोन गोथै सहखौ। ओमफ्राय बाथौ धोरोमनि नेमजों होगोन ना माबायदि होगोन? दा जेनेबा गोजौ हाइकमान्डनि बायदियै दिनै SSBफोर जेनेबा गावसोरथ' सावो नालाय, बे सावनाय नेमजोंनो दिनै बेखौ सफैबाथाय लांनाय जागोन। ओमफ्राय जि गारग्रा जायगा दंखायो नालाय, बे गारग्रायावनो बेखौ सावनाय जागोन आरो। दा सफैबाय नै बिथांमोना लानानै फैबाय, अफिसारफोर माफोर बैयो हनै। दा बेयावनो लानानै फैबाय हनै, गारिया सफैबाय। गोथै सहखौ बेयावनो लाबोदों। नायदों बैयाव बास गंसे दंबावो हनै। दा बेवहाय ओरै सिङाव लाबोजानाय नंले, गारिया नै लामा गुसेब, ओमफ्राय गारिया गिदिर। दा बेनिफ्रायनो हाननो नागिरबाय आरो गोथै सहखौ। बेयावनो दं जाहैबाय गोथै सहआ बाक्सुआव। बेनिफ्राय आं बेखौ दिन्थिनो हानाय नङा, बे इसु जायो नालाय। दा बेनिखाय नोंथांमोननो जास्ट आङो हाबाफारिखौल' दिन्थिनो नाजागोन लोगोफोर। बे लामाजों गामिनि मानसिफोर आरो डिपार्टमेन्टनि मानसिफोरबो दङ नै। सार परिमल बसुमतारी बिथांखौहाय दा गावनि गोथै सहखौ गावनि आंगो न'आव लानानै फैबाय नै, सिथ्लायाव बानायनानै दोननाय। जोबोद दुखुनि बाथ्रा। दा न'खरावनो दुखुजों साग्लोबनानै दङ। बेवहाय बिथांमोना इण्डियान फ्लेगखौ बोखांनानैहाय खननानै लाथ'बाय नै। दा बेव नायदो, जोबोद दुखुनि बाथ्रा। आरो मानि थाखाय मा जाहोनाव थैदों बेखौ आं जोबनायाव नोंथांमोननो मिथिहोगासिनो दङ। दा बेवहाय बिथांमोना गामिनि गावसिनि समाजनि नेम बायदिहाय खालामनो होग्रोबाय बे सिथ्लायाव। बेनि उनाव बिथांमोना बे उनावहाय एबा जोबनायाव बिथांमोना आरोबाव गावसिनि नेम बायदिहाय बेखौ बिदाय होगोन। बाथौ धोरोमनि नेमाव आं मिथिनाय बायदिब्ला बेफोर ओंखाम जानाय, बेदर, जौ, सा बेफोरखौहाय दौस्रा हरनो गावनि आंगो सुबुंफोरा। दा बेखौ नोंथांमोना एसे नायनो हागोन। नै बेवहाय गावनि आंगो बिसि, जोबोद दुखुनि बाथ्रा। बेनिफ्राय दुखुसिन आरो मा थाबावनो हागौ लोगोफोर। नायदो, गथ' सानैखौ हारसिङै लाखिनो गोनां जादों। नायदो, दौस्रा हरबाय, जानाय ओंखाम आरो बेदर। उफ। दा सार परिमल बसुमतारीनि महरखौ नायनोब्ला नोंथांमोना नायनो हागोन नै। बे समाव डिपार्टमेन्टनि मानसिफोराबो बे बिथांमोननि समाजनि नेमफोरखौ फोजोबनायखौ नेगासिनो दङ। आरो बेनि उनाव गावसोरनि नेमखौहाय आरो खालामहैबावगोन नालाय। बेसादफोरखौ जों नुनो मोन्दों नै, बे माने गोथै गारनायाव बाहायग्रा माखासे आगजुफोर, बेसादफोर नै गोबां नुदों। बेखौ जोंथ' मिथिया, माने बिसोर आयंमोनाथ' मिथियो नालाय बेखौ। बाथौ धोरोमारिया मोनसे नेमखान्थि दं। गोथै गारनायाव दिनै बाथि दानो, दिनै बाथि थनै, औवा थसेजोंनो दिनै थनै खालायबाय। बेनिफ्राय बेवहाय औवा थसेजों थनै। बेनिफ्राय बिनि गेजेराव जेनेबा हौवाबा मोनबा गन होयो, आरो हिनजावबा 7था गन होयो। आरो बेजों लोगोसे आरो फस्लाखौ बेवहाय जेनेबा गोथै दोननायजों लोगोसे फस्लाखौ सिङाव बयो, फस्ला आथियाखौ। आरो बेजों लोगोसे दिनै गोथै थैनायाव लामा ससेयाव दिनै बेखौ बानगारग्राफ्रा नारजि अरगारनाय मोनसे थाबाय। आरो बेजों लोगोसे सान्थि लाफायो। जे हासुं गंनै दं, बेखौ लोगोसे लाफायो। आरो बे नारजिजों लोगोसे दिनै बेसरबो थायो।
आरो बेजों लोगोसे जिनाखि गोथै बानग्राफ्रा बेखौ नेवसिनो थाखाय दाउदै दैसे थाबावो आरो बेजों लोगोसे दिनै जिगाब बुन्थाजों दिनै गोथै गारनानै फैखांबा लामा ससेयाव बिदिनो दै खाथियाव दिनै आखाइ हांनो थाखाय बे जिगाब बुन्थाखौ फेस्टा हेबनानै बेवहायनो अर लगायनानै दिनै आखाइ हांनानै फैयो। नारजि लानो थाखाय ख' मोननै ख' लानाय जायो। दा बेजों लोगोसे माइरं एसे लायो। बे माइरंजों थुलुंसिजों आरो नारजिजों लामा ससेयाव जेला गोथै बाननानै फैखांबा बेखौ अरगारनाय जायो आरोखि। दा आरो बेजों लोगोसे गोथै थैनायाव दाउसा मासे हगारहैनाय जायो। दा गोबां नेमखान्थि थायो आं गासैबो बुंजोबला। दा आंनि गोसोआव फैनाय नेमखान्थिखौ आं बेखिनिसिम बुंनानै खिहैनि बे जाहैबाय बिफानै असे बिफा आरो बेजों लोगोसे नैबेसोर गथ' सानैया बिथांनि आंगो फिसाफोर नैबे जाहैबाय फिसालानै 1 बोसोर 6 दाननि बारा जाबाय होनदों आरो बेजों लोगोसे नैबे फिसाजो नै असे फिसाजो बिथांजोआ जोंहा नानिया क्लास 1 मोनबायनो नै जोबोद अन्थाव बाथाव बाबु आरो नानि। बयनिफ्राय दुखुनांथावसिन सम एबा ममेन्ट आं मोनदों जे समाव गावनि आंगो बिसिया बे गोथै सह गावनि फिसायनि आथिंजों गावनि खाफालनि गोजा सिन्दुरखौ हुखुमोरनानै लानो गोनां जानाय। बेनिफ्राय दुखुसिन आरो मा थाबावगौ लोगोफोर। बे समाव समाजनि हाबाफारिया जोब्बाय। बेनि उनाव दा गारियाव दैखांफिनबाय। दैखांनानै दा जे जायगायाव गोथैखौ सावगोन बे जायगायाव लानानै थांसिगोन। नैबे आदैया खुन्दुं बोबोगासिनो दं नै। न'निफ्राय डाइरेक्ट जायगासिम बोलाङो नामाथाय खुन्दुं गुफुर। बेखौ न'निफ्राय बोबोयो नामा आदै? ससे न'निफ्रायनो न'आव सोंबाय। औ ओमफ्राय बे नै ससे बेखौ गारग्रा जायगासिम। बेवहाय गावसोरनि गामिनि माने ससान गोथै गारग्रा जायगा दंखायो जाहैबाय। दा बेयाव लाबोबाय ओमफ्राय बेवहाय सावसिगोननो। ओमफ्राय नैबे सावनो थाखाय थाम थिम खालामबाय जायगाखौ। बहाय दङ नै SSB बिथांमोन ओमफ्राय ओरैहाय गावसोरनि मोनसे बेवहाय टेन्ट बहायनानै दोनदों। बेवहाय बिथांमोननि माखासे हाबाफारिजों एबा नेम निथिफोरजोंहाय बेखौ सावनानै बिदाय होनाय जासिगोन। नैबेवहाय बिथांमोननि अनारिं मान होग्रा टिमा रेडि जाबाय नै। सौफैबाय हनै। दा बेवहाय गासैबो थाम थिम जाजोबखानाय। दा बेवहाय सुंद'यैहाय मान बावनायजों बे गोथै सहखौ सावनाय जासिगोन लोगोफोर एबा बिदाय हरनाय जासिगोन। गोथै बाक्सुखौ हानबाय। बेनि उनावहाय माखासे गावसोरनि डिपार्टमेन्टनि नेमफोरखौहाय बिथांमोना खालामसिगोन।
बे समाव जोबथा बिबार बावनाय एबा मान बावनाय। आंबो बेबायदिनो आखायाव बिबार लानानै मान बावबाय सार परिमल बसुमतारी, जायआ भारत हादरनि थाखाय थैनानै थांबाय। माने जाथाया माब्रै जानाय जों नैबे आयंनावहाय जों एसे मिथिनानै लानि बे समावहाय। आं गिबियावनो बे चेनेलखौ आङो गिबियावनो बरायबाय। बरायनायजों लोगोसे आंनाव जे नैबे जाथायनि सोमोन्दै सोंनायाव आङो फोरमायथिनो आङो रेडि जाबाय। आङो जाहैबाय सथामुगुरि गामिनि आं सासे गामि आफादनि प्रेसिडेन्ट। दा बे हिसाबै आंखौ बे न'खरनि गारजेनफ्रा बावहाय दिनैनि नैबे हाबाफारियाव बाहागो लानो थाखाय आंखौ खावलायनायलाय आं दिनै बाहाय बे माबानि जेनेबा बिजामादैनि न'सिम आङो दिनै सौफैदों। दा बेनि बागै आंखौ खिन्थानो थिननायलाय आङो सुंद'यैबाबो आं खिन्थानो होनोसै। जानायखौ आङो मोनथिनाय बादिब्ला बियो SSB खामानि मावो। SSB खामानि मावो। बिनि खामानिया जाहैबाय जायगाया बै कदमथलि एंखरबारि पश्चिम एंखरबारि बेहाय। बिनिफ्राय बियो डिउटि मावनानै माने 7थासिमाव बिसोरनि डिउटिया माने जोब्बाय जेला मोनानियाव सान हाबनायनि 7थानि उनाव बियो न' फारसे गिदिंलांफिनबाय। गिदिंलांनानै बिहा सथामुगुरि गामियाव बिहाव बिखुनजो दङ। बे बिहाव बिखुनजोनि न'आव थांनायावनो ओरै बे फर्ट लाइनावनो जाहैदों। बे दानि कार्बन फेक्टरिनि एसे खाथिनि बे ब्रिजआवनो मोनसे जोङो दहाय फैनायाव जोंबो नुबोदों नायबोदों। मोनसे ब्रिजनि एसे सानजा जोबथारनायाव मोनसे माबा दङ गेजेरनि ओरैहाय लामा ओरै लामा मेननि माबानि बे गेजेर माबायाव बे माबायाव केनेल बादि जाहैबाय आरोखि गब्लं बाहाय माने गोग्लैनानै माने बे दाइट जादों होननानै मिथिनो मोननाय जादों। बाइकजों आरो खोनानाय बादिब्ला बिनिया स्कुटिमोन नामा बाइकखा खिन्थु गावनि बाइकखौ बियो फैनाय समाव गावनि बाइकखौ बियो मोनबोआखै। सोरबाया लांदोंमोन जाहैदों। दा गुबुननि बाइकजों बे फैबाय थानाय समावनो बेबादि जाथाया जानो मोन्दों आरोखि। दा आं हारसिंनो बावहायथ' जोङो मिथियाखिसै जेनेबा सोरबा सौख्रांखो ना सोरबा मा खालामखो जिखुनु मोनथिनायाव बे हारसिंनो जादों होननानै मोनथिनो मोननाय जादों आरोखि।